बे नाटक सारा जेबो नङा ड्रामा बे ड्रामा बिसोर ड्रामा खालामनो गोरों बिसोरो बिरादनो एबसुआ मालाबाबो ड्रामा खालामा सरकाराथ' गावसिनि ना एबसुनि सरकार दानि प्रमद बर'आ सोरनिफालाय गावसिनि मानसि दा बेखायनो दावराव खालायग्रा मानसिया नामा जेरै बेबायदिनो दावराव खालायो दहाय फुंनिफ्राय क'क्राझार जिल्लानि जि सुबुं सांग्रांथि रेलि बे बासबारि गोजौसिन फरायसालिनिफ्राय जागायनानै जों मंगलाजुरा टिपकाय आरो भुमका जानानै जों गसाइगावआव हाबफैदों गसाइगावनिफ्राय नैबे जमदुवार दख'रानि सिङाव थानाय जाम्बुगुरि बे गेवलां फोथाराव सानजौफुनि जि माने आदार बेखौ जों बयबो बेयाव जयै जोङो रायजो राजाया जोङो जि जाहोदों बेयाव जों बाहागो लाबाय आरो दायो जोङो कसुगाव दख'रा आरो गिदिंनानै दतमायाव हर थाहैगोन दा बे गसाइगाव आरो जमदुवार दख'रानि सिङाव जिखिनि ओनसोल दङ बेखिनिखौ जों गिदिंगोन आरो बेयाव माखासे सुबुं सांग्रांथि मेलफोर लानाय जादों रायजो राजाजों जों सावरायलांगोन आरो बिथांमोननि खौ जि आपिल खालामनो गोनां बा रायजो राजाफोरनि जि बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे सुबुं सांग्रांथि रेलिनि जि गुबै उद्देश्य जे बेयाव हा हुनि रैखाथिनि बाथ्रा लोगोसेयैनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जोङो रैखाथि होनांगौ आरो बिनि प्रटेक्सननि दायथ'आ गुरु दायथ'आ जाबाय सरकारनि आरो सरकारखौ जों दाबि दैखांहरनाय फारसेथिं फरेस्ट राइट एक्ट दा बिनि साहा मा होनना बुङो जोंहा रायमना नेसनेल पार्क गोदानै बे दानाय जाबाय आरो रायमनानि आफाङाव साखाथि बाखाथि जेसेबां ओनसोल दङ फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा पट्टा मोननांगौनि खामानिया आद्रा जानानै दङ आद्रा थानाय जेसेबां रायजो राजाफ्रा हानि डकुमेन्टस मोननांगौ बा फरेस्ट एन्टाइटेलमेन्ट मोननांगौ बिनि थाखाय बिटिआर काउन्सिला जाहाथे गोख्रैनो खामानि मावगोन आं बिथांमोनखौ खावलायहरदों आरो आसामाव थानाय जेसेबां बेबायदि एन्टाइटेलमेन्ट होनो गोनां दङ फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों सनितपुर बिस्वनाथआव होनो गोनां बे जि खामानि जोङो सरकारखौ गोलाव समनिफ्राय दाबि होदोंमोन सोमावसारदों नांगोल जंगाल लानानै जोङो सोमावसारदों आरो फैगौ 5 तारिखआव 1000नि बारा परियालनो ढेकियाजुलिनि बाटासिपुर बे थावनियाव आसामनि सरकारनिफ्राय बाहागो लानायनि गेजेरजों हानि एन्टाइटेलमेन्टनि होनाय खामानिया जागोन दा बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां खौरां आरो बे गोलाव समनि जुजिनायनि गेजेराव जोङो गिबि खेब बेखौ मोननो थांगासिनो आरो माखासे आद्रा थानाय जिखिनि माने एफआरसि एरिया आरो रायजो राजाफोर दं बिथांमोनाबो मोननांगोन खारन बे ओनसोला बड'लेण्डनि बा बिटिआरनि बाउन्डारि एक्सटेनसननि प्रप'ज एरिया आरो बेखायनो बे हानि जेंनाया बेयाव जोबनांगोन गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे सोलोंथाइखौ लानानै जोङो जि मोनसे रायजो राजा फरायसा फरायसुलि गारजेन आरो फोरोंगिरिनिसो मोनसे जोंनि जि आर्नेस्ट जि मोनसे आपिल जे सोलोंथाइ नङाबा हारिया मालाबाबो जौगानाय नङा सोलोंथाइयानो हारिनि सिनस्रि आरो गुन गोनां सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ मोजां सोलोंथाइ जों लानांगोन फरायनाय हुदाखौ बांहोनांगोन आरो बिनि थाखाय फरायसा फरायसुलिया गोसो होनानै मावनांगोन गारजेना जोथोन लानांगोन फोरोंगिरिया मोजाङै फोरोंनांगोन आरो एबसुनिफ्राय गासै फरायसा फरायसुलिनि न' थांनानै खौरां लाहैनाय कागज कलम माबा माबि जिखिनि नांगौ जों बायनानै होनाय बिजाब मोनाखै सरकारखौ जों नारसिनदों टेक्स्ट बुक मोननांगौनि थाखाय आरो दा जिहेथु सोलोंथाइया मोनसे इउनिभार्सेल माने एन्ड कम्पालसरि माने फ्रि इडुकेसन जाबाय आरो RTE दिनै सोलिगासिनो दङ निउ इडुकेसन पलिसि दिनै आरम्भ जानो थांगासिनो दङ दा बे बेलायाव जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ दिल्ली मडेलनि बाथ्रा जों खोनायो गुजरात मडेलनि बाथ्रा खोनायो दा बिथांमोना सोलोंथाइ दिगाव थारैनो आवगायलांदों आरो बेबायदिनो जोंबो आवगायनांगोन समाजाव थानाय जिखिनि समाज बेरेखा आयेन बेरेखा हाबाफारि ड्राग्सनि बाथ्रा जौ जुवानि बाथ्रा मानसि लांखारनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय दायना दायनि समाजनिफ्राय जोङो टटेलि बेखौ गैया खालामनानै टटेल एराडिकेसन अफ अल काइन्डस अफ एन्टि ससियेल एक्टिभिटिस बे मोनसे आपिलजों जों खामानि मावगासिनो खारन लाइमोनफ्रा दिनै बेबायदि फेग्रा मुवानि मोनसे एट्राकसनाव गोलैदों आरो गाज्रि लोगोनि फान्दोआव गोलैनानै बेबायदि गाज्रि हाबाफारिखौ दिनै मावनानै गावनि जिउखौ स्पइल खालामनाय न'खरा धंस जानाय जिउआ आस'खान्दा जानाय जों गोबां नुदों दा बेखायनो बिनि सायावबो जों स्ट्रं मोनसे जोंनि बे मेसेज आरो ब्रैथियाव जाबाय जे जोंनि एकर्ड बायदियै सान्ति सुक्ति बायदियै गोजोननि थाखाय
बारग' एनडिएफबि बिथांमोना आइनि प्रक्रियानि मेरपेसाव गोलैनानै दङ आरो सरकारा बेखौ पलिटिकेल आरो जुडिशियेल मोननैबो प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ गहोनायनि बेबस्था खालामनांगौ रायजो राजानि जे दाबि बे दाबिखौ जोङो बांसिन माने स्ट्रं खालामनो थाखाय बे इस्युखौ जों लादों आरो रायजो राजाया बे बिथिङाव बयबो सरकारनिसिम आपिल हरदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों जे आसाम सरकार भारत सरकार मोनसे जइन्ट इनिसियेटिभनि गेजेरजों सान्तिनि जि गुबै अर्थ बेखौ बास्तबाव बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो आद्रा थानाय एकर्डनि गासै दफाफोरखौ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आङो स्पस्तयै बुंदों बर' रायजो राजाया स्पस्तयै खावलायदों जे एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगोन एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाबा बेनि थाखाय अल्टारनेटिभ पलिसि फैगोन बेनि थाखाय गणतान्त्रिक अहिंसा शान्तिपुर्ण आन्दलननिबो बबेबा नङा बबेबा मोनसे समाव प्रयजन जानो हायो आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबा नेनानै थानाय नङा जोङो सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जिकुनु मुहुर्तआवनो बे डिसिसनखौ जों लागोन शेक्सपियारनि मोनसे नाटक दङ बे नाटकआ जाबाय जुलियास सिजार आरो बे जुलियास सिजाराव ब्रुटास आरो केसियासआ जुलियास सिजारखौ मा खालामदोंमोन मा कनस्पिरेसि खालामदोंमोन आरो बिथाङा ड्रामानि बाथ्रा बुंदों वर्ल्डनि ग्रेटेस्ट ड्रामाटिस्टआ जाबाय शेक्सपियार आरो बे जि माने बिथाङाथ' सासे मोजां नाट्यकार मोजां ड्रामाटिस्ट मोजां बिजाब लिरलांदों किन्तु बास्तबाव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव ड्रामा खालामबाय थाग्राया बिथाङासो सासे आं बे बाथ्राखौ स्पस्त बुङो एबसुआ मालाबाबो ड्रामा खालामा एबसुआ माहारिनि जेनुइन रुट कजखौ लानानै माहारिनि सार्थनि थाखाय जातिनि रैखाथिनि थाखाय थामोन्थानि थाखाय हारियारि दाङाबाजियानो होन बड'लेण्ड सोमावसारनायनि समावनो होन गुबुन हारिजों नाख्रेबजानाय गुबुन हारिजों माने नासयजानाय बे गासैखौबो लानानै एबसुआ बर' हारिखौ रैखाथि होबोदों रायजो राजाया एबसुखौ जोथोन लाबोदों आरो दिनै एबसु बादि आफाद थायाब्ला सोरबा माने जायफोर जोंनि माने अरायबो माने हिंसा सानो जोंखौ जायफोर इनाय सानो आरो जायफोर बर' हारिखौ कनस्पिरेसि खालामबाय थायो बा सरकारनि माखासे पलिसिफोरा हारिनि हेंथायै जिफोर माने फैयो बे पलिसिफोरखौ होबथानो थाखाय रैखा होनो थाखाय बर' हारियाव गुबुन सेकेन्ड आफाद गैया एबसुनि बादै बर' हारियाव माबा मोनसे फरायसा आफाद दंबावो होननानै आं मालाबाबो साना आरो फोथायाबो दा बेखायनो दावराव खालायग्रा मानसिया नामा जेरै बेबायदिनो दावराव खालायो आरो बेबायदि दावरावखौ लानानै एबसुआ माने एसेबो फाजाया आरो बिथांनि बुंनायखौ कुनु माने बर' हारिनि सासेबो मोजां बेक्तिया मालाबाबो बेखौ फोथायनाय नङा आरो बेखौ लानानै खर'बो साया दा बेखायनो गावखौ बांद्राय मावनायनि जि मोनसे जाहिर खालामनाय बिथाङा बेखौनो मावबाय थायो बिथाङा नंगौबाबो नङाबाबो डिसि अफिसाव मेम'रेन्डाम होनाय आरो मेम'रेन्डाम होखांनानै प्रेस मिट खालामनायनि बिथांनि गुबै माने एजेन्डा बिथांमोना बुंनानै लायो ओरै मावदों एबसुआ मालाबाबो बुंनानै लाया गोसो खालामबा एबसुआ सानसेयावनो 10 लाख मेम'रेन्डामबो होनो हायो किन्तु एबसुआ माला मेम'रेन्डाम होगोन माला धरना खालामगोन माला सुबुं सांग्रांथि लागोन माला सरकारजों रायलायगोन सरकारजों डिबेट खालामगोन बे एबसुनि पलिसि एजेन्डाया जेबाबो क्लियार आरो रायजो राजानो बेखौ बुंनानैसो जों हाबाफारिफोरखौ लाबोदों दा बेखायनो बिथांमोननि बुंनाया मालाबाबो बानजाया आरो आसल माने नाट्यकारा जाबाय बिथाङासो आरो बिथाङा दावराव खालामनानै मोजां मोनो आरो बेबायदि खामानिखौनो खालामनानै मोजां मोनोबा बिथाङा बेखौनो मावलांबानो जाबाय किन्तु समाज आरो हारि गावस्रानाय सोरखौबा मुं सोनाय सोरनिबा एन्टि बुंनाय माबा माबि बुंनाय आरो एबसु बायदि आफादनि सायाव बिथाङा जि टारगेट खालामनानै बुंदों बेखौ लानानै बिथांनि खहायासो बेयाव बांसिन दङ जोंनि आफादा बिनि थाखाय एसेबो खहा जाया आरो बे बाथ्राखौ आं बिथांनो स्पस्तयै फोरमायबाय आरो बिथाङा जाहाथे संजम जायो आं बेखौबो आपिल खालामदों।